जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बियो दिनैनि नाजानाय नङा। जोङो थांनाय बोसोरबानि गेजेरावबो बेखौ जोबोद नाजाबाय थादोंमोन, नाथाय जुदिअ माने बिथांमोना जोंनो लामा दिन्थिदोंबाबो जोंखौ डेस्टिनेसनाव सहैनायाव माने बधय देरि खालामफ्लांदों। दा जाय हक नैबे गोदान सरकारा खिन्थु फैनानै जोंनो बेखौ लोगो लोगो बे 1 बोसोरनि गेजेरावनो मोनहोनो हाबाय। जों साबायखर होयो बिथांमोननो। बिदि होननानै थांनाय सरकारखौ साबायखर होआ बिदि नङा, बिथांमोनाबो नाजादोंमोन, खिन्थु मानो देरि जाखो जों बुंस'नो हाया। खिन्थु दा जोङो बेखौ प्रेक्टिकेलिबो मोनफुंनो हानाय आरो बेयो बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जों बेखौ नाजागासिनो दंमोन मोननो। आरो दहाय बिथां दनेश्वर गयारिया जेखौ बुंदों, जों बेयाव माने जिहेतु टाउननि गेजेराव आरो बर' समाजनि गुबुन बेबायदि हा मोननायनि सम्भाबना गैला, ओंखायनो जों बेवहायनो जाय हाया डिस्ट्रिक्ट बर' समाज कमिटिनि नामै रेजिस्टार्ड आरोखि, बाहायनो जोङो मोनसे कमप्लेक्स टाइप आरोखि, जेरावहाय जों आनसलिकनिबो अफिस दोनगोन, जोंनि केन्द्रनिबो अफिस दोनगोन, ओमफ्राय डिस्ट्रिक्टनिनो फुरा प्रपार्टि आरोखि। गतिके बेयो जोंनि थाखाय दिनैनि साना बे मुहुर्तआ जोबोद गोजोनथाव बाथ्रा। ओरैनोथ' दिदोम बेबायदि अफिस थायोबा, पार्मानेन्ट अफिस थायोबा, जगाजगनि थाखाय आरो साननाय हनाय मानसिफोरनि एप्रचनि थाखाय, सौफैनायनि थाखाय, मेल मिटिं खालामनो थाखाय, गोजाननिफ्राय फैबा जिरायफैनो थाखाय, हरसे हरनै थानाय, बेफोर गासैबो खामानिखौ बा बेबायदि सुजुगखौ जों बाहाय मोनजोबगोन होनना जों मिजिंथिदों। आरो जिहेतु बाहाय टु स्टार्ट उइथ आरम्भ खालामनायाव जोङो फैसाखौ बुरजा मोनाखै, नाथाय बिथाङा एसुरेन्स होलांबाय आरो जोंहा आसा दङ बा मिजिं दङ, जे जोंहा फोथायनाय दं जे बे खामानिखौ जोङो G+3 ग्राउन्ड +3 नि प्रजेक्ट लानानै जों खामानि मावलांगोन, जेरावहाय जोङो जे माने सानदों आरोखि, जों लुबैनाय बेबायदि एकमडेसनखौ बाहाय मोनफुंनो हानाय बादि। मावनोथ' गोबां दङ, हाबाफारि दङ, जेरै बयनिख्रुइबो गिदिरसिन बाथ्राया जोंनि समाजाव जे बिशृंखलताया बांसिन जाबाय। आङो समाजनि बाथ्रा बुंब्लानो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बाथ्राखौ मख'यो। दानिफ्राय बे 1860नि उनावहाय बे 19th सेन्सुरि आरम्भ जानाय समावहायनो बिथाङा जेरैबायदि जोंनो मेसेज होलांदोंमोन, बै समाव बर'फोरनि लेथेर फेथेर जानायावहाय बर' समाजखौ फोसाबनाय, फोजौनाय, गोख्रों खालामनाय। दा नायै नायै एफा गोबाव बोसोरनि उनावबो जों खिन्थु माने जौगालाय आरो फासयलाय जानाय बायदि जानानै जोङो ओरैबायदि जानानै दङ, जोंनि समाजावहाय बिशृंखलताया, आब्रुथि गैयैया जोबोद बांनानै दं। जोंहा बेखौबो नोजोर होनांगौ। आरो बिनिफ्राय लोगोसे जोंनि गेजेराव जोङो सब समाय बुंबाय थायो, जेब्लाबो बुंबाय थायो, जोंनि गेजेराव जे समाजनि खान्थि दङ, बे जिनिसा माने दासिमबो इउनिफर्मलि जेरावबो बाहायजायाखै। बे समाजखान्थिखौबो जोङो जोबोद गोख्रोङै माने फोसावनांगौ आरो बयनोबो मिथिहोनांगौ। आरो जोंनि समाजखान्थिखौ जोंहा समाजखान्थि बिजाबबो दंखायो। दा बेखौ जोङो फोसाबनानै इंलिसाव रेन्डारिं खालामनानै, ओमफ्राय ल' कलेजावथ' दा आजिखालि सोलिबाय, दा बेबायदिनो बेखौ लिगेल भेटिं खालामहोनायनि जोंहा नाजानाय दं। आरो लोगोसे जोंनि बे समाजनि जेनाखि मेसेज, खौरां, बे रादाबखौ जोङो बे क'क्राझारल' नङा, सारा दुलाराय आसामल' नङा, बे दुलाराय मुलुगावनो, जेरै नेपाल, बांलादेश बा मेघालय बा नागालेण्ड, बेफोराव जे बर'फोर दङ गोसारलाबायनानै, बे आसामनि जे 7 स्टेट्सनि बादैबो जों बेफोर जायगायाव थांनानै बेखौ फोसावहैनांगौ, मिथिहोनांगौ। आरो बे जे मोनसे समाव जे जोंनि मानसिफ्रा सानदों जे गेरेमसा बर' माहारि दानाय, बेहाय बर' समाजनि आफादनि मावनो गोनां जोबोद खामानि दङ, बेफोरखौनो जोङो फारि फारि मावलांनो थाखाय साननानै दङ।